দেহা কিবা কষ্ট পাইছে নাকি মারপিট হৈছে নাকি আপোনালোক সবে আছে তো लोगोफोर रंजालि बैसागुनि जे रंजानाय बे जोबनानै थांबाय गोबां रंजाबाय गोबां मोसाबाय नाथाय रंजालि बैसागु रंजानाय समावनो मोसानाय समावनो जोंनि बिटिसि हालामाव ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जाथायाबो जालांबाय जि जाथाया जानाङामोन जि थासारिया सोमजिनाङामोन बेबायदि थासारिखौ जों नुनो मोनबाय रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि जितु अफिस बेखौ बुफाय बुसि जाय सानथालि आदिबासिफोरा बेखौ लानानै फंनैसो बाथ्रा फोरमायहरनो सानदों दा गुबै जाथाया बोरै जादों आरो मानि थाखाय खालामखो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायहरगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि जितु आन्डाराव थानाय माखासे फरेस्ट ओनसोलनि जितु हायाव माखासे सानथालि आदिबासिफोरा हादान सिफायहैदोंमोन आरो थाहैदोंमोन बेखौ लानानै माखासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि सोद्रोमाफोरा बा फरेस्टआ थांनानै हमनानै लायदों माखासे रायजोफोरखौ सुबुंफोरखौ हमना लायखांनायनि उनाव बिथांखौ सोंनाय फिननाय आरो समायबो लाहोदों बिथांमोनखौ माने जेबो बुवाखै साजाबो होआखै बेफोरबायदि जोङो जे फरेस्ट अफिसाव माखासे बिसोरनि सायाव क्लियारिफिकेसन लानायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोनखौ अलरेडि समायखिराबो लाहोदोंमोन नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय ঈশ্বৰৰ নামত শপত খাই কওঁ যে মই আৰু মোৰ লগৰ মানুহখিনি শিক্ষাগাৰৰ জাতীয় উদ্যানৰ ভিতৰত প্ৰৱেশ কৰি মাটি দখল কৰা কামটো ভুল হোৱা বুলি স্বীকাৰ কৰিছোঁ ভৱিষ্যতে এনেকুৱা কাম আৰু জনাই নকৰোঁ বুলি আজি প্ৰতিজ্ঞা কৰিলোঁ দেহা কিবা কষ্ট পাইছে নাকি মারপিট হৈছে নাকি আপোনালোক সবে আছে মারছে কাটবা মারা নাই না কিবা একতো অসুবিধা নাই হ্যাঁ আৰু গোটক আর ওটা সাহেব বলছো না তা মজা আছে ওপরে উপরে দিতে হবে না এই আমারে না পকো করতে ঠিক আছে মারপিটা তো না না দুনিয়াতে টাকা চলে সেরকম ওই ফরমানুলাম মারা পাবে ঠিক আছে তো ঠিক আছে সিগনেচার খাই ডোনাল্ড কার नाम डोनाल्ड मोर थारैनो नोंथांमोना बुजिबाय नुनानै बेवहाय फरेस्ट अफिसाव जे फरेस्टफोरा जायफोरखौ हमनानै लांदोंमोन बिसोरखौ मोजाङैनो बुंखादोंमोन मोजाङैनो बुजायदोंमन बुवाखैबो जेबो दुखु होआखै बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथांमोनखौ समायबो लाहोदोंमोन जे एबारनिफ्राय बेफोरबायदि फरेस्ट हायाव जों हादान सिफायनानै थाला दा बिनिफ्राय जों गोजान जासिगोन दा बे बाथ्राखौ लानानै बिथांमोनाबो जाय सानथालि जायफोरखौ हमनानै लांनाय बैसोरो गनायदोंमोन नाथाय जेब्ला बिसोरो न'आव फैफिननायनि उनावनो बाहेरानि माखासे अर सुनानै होग्राफोरा बे थासारिखौ गन्दगल खालामहोबाय बुफाय बुसि खालामहैहोबाय माखासे षड़यन्त्र खालामबाय दा आं बिनि सायाव बाथ्राखौ बुंनो सानाखै बे जाखागोन बेसांखिनिया जाखागोन मानोना नैबे बाथ्राखौसो आं फोरमायहरनो सानदों जितु जोंनि बिटिसि काउन्सिलाव बे सिक्स सिडिउल हिसाबै एरिया हिसाबै सिक्स सिडिउला गोहो थानाय हिसाबै बे गोहोखौ जोङो दिनै बाहायनाय नुवासै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा गुबुन बाथ्रा बुंबाय आरो जाय इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम हाग्रा रैखाथि बिफाननि इएम बिथांनि क्लियारिफिकेसन बा बिथांनि जि माखासे बाथ्रा बुंनाय दा बिथाङा मा फोरमायनो सानो रायजोफोरनि सिगाङाव मा बुंनांगौ बेखौ जों दिनैसिमबो फोरमायनाय नुवाखै बे बिराद दुखुनांथाव दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंबाय जे
फरेस्टनि जिथु पावार बे जोंनि आखायाव गैया जोंनि आखायाव गैया फरेस्ट प्रशासन जायखिजाया गोहोआनो आखायाव गैया अब्ला मा गोहो दङ बिटिसिआव 6 सिडिउल एरियायाव मा गोहो दङ जेबोथ' गोहो गैखाया थ' जि जाथाया जालांबाय रुनिखाथायाव बे सोरनिबा सोलोजों बा सोरनिबा बाहेरानि मानसि फैनानै बे जाथायखौ खालामलांबाय बे थिगानो नाथाय रैखा खालामनांगौ बे थासारिखौ मोजां सलुसन खालामनांगौआथ' जोंनि बिटिसिनि दायित्वमोन थ' जाय बिटिसिखौ सालायदों जाय चिफ बिथांनि बिबानमोन नाथाय बिथाङानो दिनै फावसायना थाबाय अब्ला जों गावनि हाखौनो बोरै रैखाथि होनो जों गावखौ बोरै रैखा खालामनानै लानो नैबे बाथ्राखौ सान दिनै बैसोरखौ 19 रायबाय थानानै बैसोरनि सायावल' दाय जाबसिनबाय थानानै जों मा मुलाम्फा जानो जेबो जाया दिनै गावनि न'खरखौ गावनो सामलायनो रोङाखै गावनि न'खरनि गोहोखौ गावनो बाहायनो रोङाखै दिनै गोहो गैया होननानै बुंना लादों दिनै फरेस्टनि EMआ फंसेबो बाथ्रा फोरमायाखै रायजोफोरनि सिगाङाव अब्ला जों गावनि फरेस्ट एरियाखौ बा फरेस्ट एरियायाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ माबोरै रैखाथि खालामगोन बर' रायजोफ्राबोथ' फरेस्ट एरियायाव दङ दा बिसोरखौ माबायदि रैखाथि खालामगोन माब्लाबा समाव फरेस्टआ बेफोरखौबो एभिक्सन खालामनो गोनां जायोब्ला थ' माब्लाबा जोंनि हाया जों गावनि हायाव गावनो जुदि सोरजोंबा सेजायोब्ला जों बेखौबो हाया जोंनि पावार गैया बेवहाय होनोब्ला जों गावखौ माबायदि बासायना लागोन दिनै सासे चिफ जानानै बेफोरबायदि गोहो गैया हाया बेखौ आरो गाव नायबिजिरनायनि अनगायै स्टेट गभर्नमेन्टनोसो जे दैथायहरनायनि खोथा बुंबाय नाथाय बे दाथ' स्टेट गभर्नमेन्टआनो गैया दायो आसामाव गभर्नमेन्टआनो गैया जेथिया 4 तारिखनि उनावसो आसामाव गभर्नमेन्ट गोदान जागोन बेवहाय मा फोरमायनो सानदों मा बुंनो लुबैदों माने जोंनि बिटिसिनि चिफ बिथाङा माबोरै सलायनो नागिरदों बे गावखौनो माने जोंनि हारि बा जितु जोंनि थामोनथा जे जोंनि रैखाथि बे रैखाथिखौनो धंस खालामना लानायनिसो जिबायदि माखासे बाथ्रा बिथाङा जे ओरैनो गोहोआव थानानैल' थ' गावनि पावारखौ लानानै जितु थाखा फैसा धोन दौलतनिल' सानबाय थाब्ला बहा जानो थ' गावनि हाखौनो दिनै रैखा खालामनायनि खोथाखौ बुंनो हाया समाधान खालामनायनि बाथ्राखौनो बुंनो हाया नैबे बाथ्राखौसो आं सिन्था खालामदों थ' बैसोर बायदिखौ रायबाय थानानै जेबो लाब गैया थ' जोंनि बिटिसियावनो गोहो दङ बिटिसियानो जेरै सालायनो हागौ थ' अब्ला बे बिटिसि सालायग्रा बिगोमायानो जेबो हायाखैब्ला जों सेला बेलाफ्रा मा राहा खालामगोन मा उपाय दङ दा बिराद साननो गोनां बिराद दुखुनांथाव आरो थ' बेनोसै नैबे बाथ्राखौनो फोरमायहरबाय